मोननै मोनथाम बिथिं दं। जोंनि गामिनि मानसिफ्रा बांसिनानो मार्जिनालाइज ग्रुप, दुखुथिया मानसिफोर। ओमफ्राय दानि बिमा बिफाफ्रा फरायनायखौ बांसिन गोसो होनो लुबैयो, फरायनायखौ लुबैयो। ओमफ्राय गेलेनायाव गोदोयोब्ला फरायनाया खहा जागोन नामा, नैबेबायदि मोनसे साननाय दं। खारन लाइक फुटबल बियो बिराद हार्ड गेम, खेबसे गेलेब्ला सानथामसो बेवहाय मेंनाय फैयो देहायाव। बेखौ लानानै जोंनि गामिनि मानसिफ्रा खायसे एसे निरासा जायो। नाथाय जोङो नुनो मोनो बिसोरनि जि एनारजि, बिसोरनि जि टेलेन्ट, बे जेब्ला एक्सेलेरेट जायो बेवहाय मेंनाया देरसिन जाया। मोसाग्राखौ मोसाहोआब्ला बा मोसाबाय थानो मोनोब्ला मालाबाबो मोसाग्राया मेंनानै थाया, बांसिनसो बांसिन बिसोरो मोसालाङो, ओमफ्राय गोरोंसिन जालाङो। थ' फुटबलावबो बा गेलेनाय बेलायावबो गेलेहोयोब्ला बिसोरनि गिफ्टफ्रा जुदि मोजाङै जुदि बियो गेवलांसारोब्ला एखे लेभेलैनो फरायनायावबो बिथांमोना गोसो होगोन। खारन गेलेनाया गुबुन एक्सपार्टफोरजों, गुबुन गुबुन टेलेन्टेड ब्रिलियेन्ट मानसिफोरजों मोनसे कमिउनिटियावहाय ज' खालामो, बिसोरजों लोब्बा लाबोयो, ओमफ्राय सासे सासेनि मिउचुवेल एनकारेजमेन्ट मोनो। बेनिखायनो जों बिमा बिफाखौबो थुलुंगा होदों। बेखायनो बेफोरखौ अर्गेनाइज खालामनाया जाहाथे बिसोरनाव जि टेलेन्ट दं बे टेलेन्टखौ एलाउ खालामो। मोसाग्राया मोसाथों, ओमफ्राय गेलेनाया गेलेथों, एट the same time फरायनायावबो जाहाथे बिसोरो गुरुत्थ' होयो, फरायनायखौ बिसोरो नेवसिनो हाया, खारन बे गोनांथार। बेखायनो साइमालटेनियासलि जों थुलुंगा होदों फरायसाफोरखौबो, प्लेयारफोरखौबो जों बुंदों नोंसोरो गेलेबो ओमफ्राय लेखाबो फराय। बिमा बिफाफोरखौ होनदों नोंसोरो थुलुंगा हो, फरायनायावबो नोंसोरो दिथा हो, गेलेनायफोरखौबो बिसोरखौ एनकारेज हो। जोंनि सानखोमानाय आयदा बियो, जोङो मानसिफोरनो मोनसे पजिटिभ इनपुट होनानै मानसिफोरखौ मोजां आयदाया बबेया, जेरै गेलेनायफोर, बेखौ बांसिन गुरुत्थ' होनानै जाहाथे बेबादि ससियेल इभिल्स, बेबादि गाज्रि हेबिटफोरनिफ्राय जोङो थख' बारग'बोनो थुलुंगा होनो हायो। बे जोंनि सिंनि थाखोमानाय मोनसे आयदा। मानोना जेब्ला मोजां प्लेयार जों दानो हागोन, लोंनाय जानाय फेनायजों बिसोरो गोदोनो हाया। दा बे बिथिङै पजिटिभलि जों एप्र'च खालामदों ससाइटिखौ। ओमफ्राय जोङो सासे मानसिखौ नोङो बेखौ दाजा होननानैल' बुंनानै बादा होनो हाया, खिन्थु बेखौ जुदि गेलेनाय बिथिंजों लाबोनानै गेलेनायखौ मोजां मोनहोनो हायोब्ला आरो गुबुन गुबुन मोजां गेलेग्राफोरजों बेखौ लोब्बा खालामहोनो हायोब्ला लासैनो बियो गावनि गाज्रि आखुखौ नागारलांनो हागोन। ओमफ्राय बेखौ जोङो मोनसे कमन मोनसे बयनिबो हेफाजाबजों एड्रेस खालामनो जोंनि बे थाखोमानाय आयदा। फेग्राफोरखौबो जोङो लायनो नागिरदों, होमब्ला फेग्राफ्रा फैनाय नङा। बेनिखायनो जों खायदा खालामनानै गेलेनायखौनो प्रम'ट खालामनानै गेलेनायनि गेजेरजों बिसोरखौ गेलेनायनि फोथाराव लाबोनानै जोंजों फ्रेन्डशिप खालामनानै जों बेखौ एड्रेस खालामनो गोसो जानाय हास्थायनाया जोंनि बयनिबो गोसो सिङावहाय दङ।